नैबे जोंनि निसिमा हालामाव गुबुन हालामनिफ्राय मोस्रोम मासेबो फैनो हायाखैमोन। फैनो हायैनि जाहोनानो जादों बे हालामखौ एनडिबि थानाय हालाम, आबसु सापर्ट गोनां हालाम आरो बे हालामनि मानसिफ्रा खोलानि मानसिफोरजों गोरोबनो रोङा होननानै जेम्स बसुमतारी, हाग्रामा महिलारी बिथांमोननि दैदेननायाव जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव दाङाबाजि जाहोनायनि गेजेरजों जोंनि साहानि मानसिफोरखौ खोलाहा थांहोआलासिनो मुदैजों खुदैजों खालामबोदोंमोन। जोंनि फिसाफ्रा मोजां फरायसालियाव फरायनो हायाखैमोन आरो फरायनो थाङोब्लानो एनडिबिनि सुलुंगिरि होननानै बिथांमोननि सायाव टर्चार खालामोमोन। जोंनि बर' बिमानि बर' फिसाफोरखौनो बिथांमोना सुथुर हिसाबै लानानै बिपिएफनि समाव नासयबोदोंमोन। बेखौ दिनै जों बावगारनो हाया। जेम्स बसुमतारीया दिनै मोनसे बाथ्राखौ बुंदों, गाव जेनखाबाय नालाय बर'फोरजों लोगोसे जोंनि गुरखा भाइफोर सान्थि आरो खौसेथिनि गेजेरजों बे हालामखौ गोजों महर होनायनि थाखाय ध्रुब हाथरखि बायदि जोंगा मागा खालामनायनि थाखाय बिथांमोना दिनै मेगन सादों। दिनै नोंथांमोननि सिगाङावनो बिथांमोना फैनानै बुंफैदों, जेम्स बसुमतारीया फेरेंगाया बाहेरनिसो, हाग्रामायालाय बहानि जाखो? हाग्रामाया इसिंनि नामा? आं नोंखायनो बेवहाय सोरबा बिपिएफनि सुलुगिरिफोर दङब्ला आं खाथियाव फैनानै आंखौ सोंफैजानो लुबैदों। मा सोंनो लुबैदों सोंजानो लुबैदों। बेयाव जौ जोंनि बिमा बिफाफोर, बयनिबो बिमा बिफा, बिपिएफनिबो बिमा बिफा, इउपिपिएलनिबो बिमा बिफा, जोंनिनो बिमा बिफा बेवहाय दा दङ। सोरबा बिपिएफनि गुन्दागिरिफोर दङबा, दादागिरिफोर दङब्ला, बर' बाइक सादावग्रा दङब्ला खाथियाव फैनानै आंनो कुइसन खालामफैनो हागोन। आं दाना कुइसन खालामनि, आं दाना बिपिएफखौ कुइसन खालामनि। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जों बर'खौ ख्रिस्टियान, बाथौ, ब्रह्म, सतसंगी, कृष्ण गुरु रानदोंमोन। ख्रिस्टानजों बाथौजों सैलायै जादोंमोन, ख्रिस्टानजों ब्रह्मजों सैलायै जादोंमोन, ख्रिस्टानजों सतसंगीजों कृष्ण गुरुजों थांलाय फैलाय जादोंमोन। आरो बे पलिटिक्सखौ गेलेदोंमोन जेम्स बसुमतारीया। बिथाङा दिनै बाथौ मन्दिराव फैदों आं खोनादों। मानो फैदों? बाथौ फोथायारिफोरखौ, ब्रह्म फोथायारिफोरखौ ख्रिस्टियानफोरजों आलादा खालामनानै थांनाय 17 बोसोराव बिथाङा देरहाबोनायनि राजखान्थि खालामदोंमोन। जोंनि आगुनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ हिन्दुसो होननानै ख्रिस्टानफ्रा भट होनाङा होननानै बुंदोंमोन जेम्स बसुमतारी। आरो बेवहाय बिपिएफनि सोरबा गुन्दाफोर दङबा खोनासं, बर'आ बर'आनोखा। ख्रिस्टानबाबो बर', बाथौबाबो बर', ब्रह्मबाबो बर', सतसंगी कृष्ण गुरुबाबो बर'। जोंनि रावा बर', आंनि हारिमुवा बर', आंनि आसार खान्थिया बर', जोंनि नेम खान्थिया बर'। जोंनि इउपिपिएल दोलोआ बे खान्थिजों सोलियो। जोंनि समाजाव बर'आ दिनैसिम 7,000निख्रुइबो बांसिन बोसोर रायजो जाबोबाय। बे 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बर' हारिया हाजार बोसोराव हाजार बार जोङो सुथुरजों दावहा नांबोदोंमोन। दावहायाव जानो हागौ जोङो जेनदोंमोन, नाथाय सुथुरनि आथिंखौ जोङो माब्लाबाबो हमाखैमोन। हारिखौ जोङो माब्लाबाबो फाननो नागिराखैमोन बिपिएफफोर बायदि, जायखौ दिनै बिपिएफआ मावदों। बै बिपिएफनि दैदेननायावनो बर' हारिखौ बोखावफ्लेनो थाखाय दिनै एपिपि जोनोम होदों। अन्जलि दैमारिनि दैदेननायाव, जेरै अन्जलि दैमारिया सासे ख्रिस्टियान लिडार हिसाबै ख्रिस्टियानफोरखौ आलदा खालामनो हादों। जेराव जोंनि इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव धोरोम रानलाया जोङो जात पात रानलायालासेनो मोनसे राजखान्थि हान्जा दादों। गासैबो राजखान्थि हान्जाया प्रमद बर' बिथांखौ फल' खालामदों, जेन' साहा ओनसोलनि बर' ख्रिस्टियानफोरा अन्जलि दैमारिखौ संदाननानै उन थाङो आरो मोनफ्रोमबो हालामावनो इउपिपिएलआ जेनो बे थांखिजों अन्जलि दैमारिखौ एपिपि दादों। मानि गोनांथि दङ एपिपिखौ दानो? जाय अन्जलि दैमारिया गावनि बिपिएफनि सासे सेक्रेटारिखामोन, बे अन्जलि दैमारिया हारिखौ सिबिग्रामोनब्ला बिपिएफआवनो थानानै हारि सिबिनो हायोमोन। थिग दङ, बिपिएफखौ नायनो हायाखिसै,
5 बोसोराव प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो इउपिपिएल दोलोनि सरकारजों मानो रायलायदिया अनजलि दैमारिया मा बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखायसो 3,000 बांसिन बिमानि फिसाफोरखौ खहा खालामनोसो जोंनि माइनाव बिमाफोरखौ मोदैजों खदैजों खालामनोसो थांनाय समफोराव नोङो एनडिपि दानानै सोरखौबा थुलुंगानानै जोंखौ आलाय सिलाय खालामनो नागिरदोंमोन नामा? दिनै एनडिपिनि मुं लानानै राजखान्थि हान्जा दानानै आरोबाव बर'फोरखौ बोखावहोनो नागिरदों हाग्रामानि थुनज्लायनायाव बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। आरो दिनै हाग्रामाया बेहा जाथि गैया, जेमसा गावहा जाथि गैया, धोरोमबो गैया बेहा। बिसोरो गावनि उदैनि थाखाय, गावनि पावारनि थाखाय, गावनि सियारनि थाखाय सोरनिबा आथिंखौ हमनानै हारिखौ फाननोबो हायो, जायखौ हाग्रामाया दिनै बानायदों। मानो बुंनो गोनां जादों? दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव, बर' साहित्य सभानि दैदेननायाव गासै मोन 14टा माहारियारि आफादफोरा